যতন বেলায় হামবাই তিনি প্রেস মিট কল খাইমানি মূল উদ্দেশ্য সংখ্যা আগামী 19 তারিখ আগস্ট মহারাজা বীর বিক্রম আচাইমানি যে সালো जों लोन फेस्टिवल खालायना थां दङ लोन फेस्टिवल जे बरक रक चिनी तिप्रासा रक यूथ रक स्पेशली बिजनेस खालायमानिया बैंक थांगै लाकायनो हारना थांके गोबांमा डकुमेन्ट सानजागो अमहाय जों जालो क्लाइयानि बागै हेरासमेन्ट फ्री लोन रेनान बागै जों नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक बाय तिनी कैसा एग्रीमेंट साइन का चिनी महाराज प्रद्युत बिक्रम मानिक्य बिनी साक्थारमा बायनो नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक नि आदं रक बाय थांनाय 2-3 months ककं लायखा विभिन्न विषय जिन आलोचना का बब सेक्टर लोन रिजाकनाय एग्रीकल्चर सेक्टर पिगारी एनिमल हस्बेंड्री गोबांमा बेदागो स्मॉल दुकान खोलनानै बिजनेस खायनान बागै रिटेल शॉप स्मॉल इंडस्ट्रीज लार्ज स्केल मीडियम स्केल जों खालायग्ला स्मॉल स्केल इंडस्ट्रीज नि क्षेत्रे बायक्लाय लोन नाहानाय 1 lakh 5 lakhs मैक्सिमम लिमिट जों सालायगा 10 lakhs नि बिसिंगो हेसेल फ्री एवं इंटरेस्ट फ्री टीटीएडीसी चिनी कैसे नोडल डिपार्टमेंट होननाय और नोडल डिपार्टमेंट नि बिसिंगतै जों समस्त लोन नि जे फर्म रगनो जाचाय ख्लाइजाकनाय लॉन्चिंग डे हिसेबे आगामी 19 तारिख आगस्ट खुमलुंगो सेंट्रली होल त्रिपुरा स्टेट नि बागैनो टीटीएडीसी नि बरं बागै जोंरो कैसा लाकाय बानि ख्लायनाय आरो बैंक नि बरक दंनाय स्टॉल दंनाय 2000 जारा अनएम्प्लॉयड यूथ्स रगनो लाकाय रिनानि बागै फर्म बिलिबन्धन नंनाय एवं अमबो सालायजाखा जे मो लाकाय रिमानि बिसिंतै ताबो गोबांमा बरक साइमानो जे जोंकि आरो सुद रिना देना इंटरेस्ट थंकावना बरक बुजि जों जे बरक रगनो अरो रिकमेंड खालायनाय टीटीएडीसी एज अ गारंटर जों रिकमेंड खालायजाक बरक रंनि थानि बैंक कुनो इंटरेस्ट नाहारला एवं 6 years नि बिसिंगो जे लोन नाहारमानि कैपिटल अमाउंट आसल न सिमी एवरी मंथ बरक परिशोध खालायमा थांनाय जरा एक बार लोन नाहारका परिशोध खायपायखा तावैसा बरक नाहारि माननाय सो जोंनुको जे चिनी गोबांमा जारै बरक स्टेट बैंक को थांगो बा जुदा जुदा बैंक रगो थांगो डकुमेन्ट सानजागो डकुमेन्ट रिमायान बागै बरं थानि प्रोजेक्ट दंमानि परेबो बरक आरो लागायनो हारमानि 19 तारिख आगस्ट नि सिमी म हाय चारायरो बरक लागायनो हारमानि 2 नम्बर को ताबुक फायो जे म लागाय बानि की शुधु खुमलुंगो नंनाय मतो एक सेंट्रल प्रोग्राम नै आबुनि उलो प्रत्येक जुनालो जों सेंसिटाइज प्रोग्राम खायनाय एवं ऋण नाहानाय रोगनि डिसिप्लिन बाहायखाय नाराखनाय देयर इज समथिंग कॉल्ड लोन डिसिप्लिन क्रेडिट डिसिप्लिन अमरं तीबो जों कक साजांनाय कारण चिनि दफा ताबुक जों जालो क्लाइजा गायसे फाइनेंशियली इकोनॉमिकली जों उक्लागो क्लाइजा कायसा बैंक आहिक्लाय फैगा ताबु जे बोसनो जों जालो खिक्लाय ऋण रिनानि एग्रिं खातिनि जे एग्रीमेंट नि मते अमो हाय बैंक नि थानि चिनि हजार हजार बेकार रोग जनो लोन नाहारी बिजनेस खालायमाननानै आमोस चिनि चाइतो 2000 बरगनो सिमिन रिजाक लाकोमो बट लॉन्चिंग डेओ 2000 फॉर्म्स जों रेनाय आबुनि उलो गोबांमा जोनाल ऑफिसनो जों
डेट रुई बैंक एवं एडीसी एडमिनिस्ट्रेशन नि बरक थांगी आमती लाकाई बानिक जों फेस्टिवल खालायनि सेकेंडलि ताबुक मो नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक बिनि ब्रांच बरत मबो एग्रीमेंट मेंशन का जे खुमलंगो काइसे सेंट्रली तंगनाय बरनि ब्रांच एवं ऑल जोनल ऑफिसेस जेखाने चिनी जोनल तंग जेमन खोयायो जोनल तंग उनकुटियो तंग नॉर्थ तंग धलायो तंग प्रत्येक जोनल ऑफिस काइसा काइसा के बरक ब्रांच बो खुलकनाय अमनो तिनिनि एग्रीमेंट एवं जों हास्तेनि ताकुते बुकुक संग सानम मुजुंगो जे मो बानिक लाकाई बानिक जे जों ख्लायनो थां दङ अमायटा ग्रांड सक्सेस जों दं एवं जों दालो ख्लाय दंनाय चिनि youth ro borok kaham kle samung tang manthum and another point inka mo samung ni bagi जों बोबा ग्रानो बाले बाले एडीसी प्रशासन थेके हामबाय माया पड़छ थैंक यू ताबो काइसा अमहाय गोबां माइक्रो फाइनान्स रगो गोबां बेकार रगलो नाजाक दङ रमदि ताबो निनि बंधन फनंखा आसा फनंखा आमते गोबां माइक्रो फाइनान्स गामियाम जरगो गोबां फेमिलि नाव माहाके नाय दङ ब्रै बदलनि बिसिंतै आब्रकनि तुमुनो सिविल स्कोर्स बो जतिनो हामया किसा एफेक्ट टका बाक्सा रिकवरी खाम ख्लायो आमते हेरनि के बबा हाय सेट नारक जाखा जों आब्रक तो तिनिनि एग्रीमेंट आबो कुनो मेंशन ख्लायजागे किन्तु गोबां मा बरक जोंनो अमनति बो कक सावि दङ जों नायनाय बैंक बाय आलाप आलोचना ख्लायनाय जदि आमते जों जालो ख्लायजाक सिनि बरक गोबां मा दङगे क्रेडिट स्कोर बा सिविल स्कोर जे टर्मिनोलॉजी मजों जालो ख्लाय तंनांनाय बरक रंनि बागिबो बाहायख्लाय गाहाम सेप रेविमान जोंहाबो सायथकनाय